आं दा दखानाव दङ ना भिडिअ साननैसो होनो हायैया माबानि थाखाय होनो हायाखै नोमबाजैनि थाखाय होनो हायाखै नोमबाजैया रागा जोंबाय थादों बिदिनो नोमबाजैखौ देखायनो हायाखै मानोना रागा जोंदों मिथिया आङो दा नै दखानावसो दङ आङो ट्राइबेल सार्टिफिकेट बानायबाय थादोंमोन दायो बानायबाय ओमफ्राय होनो गोनां बहुद ओमफ्राय रेस्ट लादो आरो ओमफ्राय ओरैनो माबा दंमोन ड्राइभिं लाइसेन्स ओमफ्राय बेफोरबायदि माल माथा दङ मोननैसो ओमफ्राय बिराद बरिं नांदों दिनै ओंखायनो गोसो गैया ओमफ्राय नोमबाजैया रागा जोंबाय थादों दा नै आं दखानाव दसे थानानै दखाननिफ्राय थांसै नोमबाजैया माबायदि रागा जोंदों दायो देखायगोन आं नोंथांमोननो आइलानाव बिदिनो सिख्लाफोर नायनो फैबाय थाबानो जागोन नामा नोङो इमान लुबैया नोङो सासे गोसोथोन थाखानानै आरो सासे माथा मारि बिदि नङा मबाइल गोसोमजों मोजां सिनायाखै र' मोजां सिनायगोन Hey, nama apa? Neng YouTube video ni no. Doi bukannya ini kan membaca doi aku bukan asli dong le, namun benda. Nah ini kan bukan dua. Rene. Lalu kamu nanti, Rene, nggak sampai. Ini saya begini aku lagi. Ini aku toto mau sih ketiga nih. Adi, ayah, mama mau sih ketiga. Ini mau jika, alay, ayah, ini mau jika siapa dah ke? Mau jika saya, balik ikut, rah, mau jika, ID mak kutu lagi, nggak sampai, siapa? Nggak naik. Kau sedang makan lagi mana? Bundu bernei dah ya pula. Nah. Lah. Oh. Dari udah. Gili. Ini saya macam 12 sebulan. Bukan li. Bandor. Apa tulis tu kau ni? Ile mau mungkin macam apa? Iku tuan ni, rai kos kerja.